guys, mwnbai नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लगावहाय फिन बरायबावनाय थाबाय आंनि SBG Vlogs guys. So guys, पुजा हैनो थांनो नागिरदों एसे माने पुजाखौथ' हैखांबाय आङो ओरैनो जास्ट फुङाव फैखांबाय माबाखौ दुर्गा माखौ नायना फैखांबाय ओमफ्राय थेवबो माने पस्टार लानानै होनाय जायाखै थारमाने लोगोफोरा आंखौ बिजनियाव लेंलांदोंमोन नालाय थेवबावहाय हैनाय जादोंमोन आरो ओमफ्राय पस्टार आरि जेबो लांनाय जायाखै ओमफ्राय जों दा जोंनि न' खाथियावहाय एसे मा होनो जोंनि जायगायाव जायो नालायथो ओमफ्राय आं बावहाय दिनैहाय ओमफ्राय पस्टार हैनो सानदों आरो ना गाइस दिनै पस्टार हैनोसै पस्टार लानानै थांसै एसे फिथाइ सामथाइ लानानै थांनानै पुजा हैनोसै गोसो नायलांबाय स' जोङो दा फिथाइ सामथाइ बायनानै पुजा थिलियाव सफैबाय ओमफ्राय एसे एरेन्जमेन्ट खालामदों माखासे सुनांगौखौ सुनानै लागोरलाबायनोसै आरो ना गाइस आंजों लोगोसे दंफायो आइ फिथाइ सामथाइखौ सुखानानै लाबाय गाइस ओमफ्राय नै जों दा बाहाय पुजा होखांबाय ओमफ्राय पुजा होखांनानै फिथाइ सामथाइखौ होबाय आरोना ओमफ्राय माने गावसोर खावसे लाखिनानै खावसेखौ हरफिन guys YouTube is paying 53.46 per 1k views. This means YouTubers can earn up to 53,460 for 1 million views. Babre bab. Ang nato 1k an 100 ano yan. Kau sampah-sampah renggo nama. Kau moजां-मोजां खेबनांगौ ओमफ्राय जोंखौ मोजां-मोजां खेबनाङा आंखौ मोजां खेबथारा गावखौल' मोजां नांगौ गावखौ एंगेल खिथाबावनांगौ ओमफ्राय आंखौ एंगेल खननाया गाव खेबनायाव आं थारमाने रोङाब्रा आंखौ फोरोंहरजाय ड्राइ जादों स्किन ड्राइ मा होनो गोबावथार जाबायना
ओमफ्राय आंना नै इथासा आलासिखौनो जानो हाला फुथुरानो आलासिया ओरै फुथुर जायो माने स्किन केयार खालामनाय जायाना आलासि जाबाथाय मोजाङै माने फेस वास लांफानाय जाला साबोनजों सुनायजों जायो दामाथाय आंना साबोनजोंनो मोखां साबोना मोजां नंखाया मोखां थाखाय आं साबोनजों लोबोना सुयोना आंनि मोखांखौ दाल नुखायो दाबो जोङो पुष्पान्जलिखौनो होनो मोनाखै गाइस पुष्पान्जलि होनो नेगासिनो जोङो दासो हम होखांदों पुष्पान्जलि दासो होनो मोनदों गाइस ओमफ्राय होखांबाय ओमफ्राय माखासे होगासिनो जाहोखांबाय दासो सान्थि मोनबाय आं गोसोखौ माने प्रसाद दोननाया दानो मोनथ'वा दायोसो मोनगोन नाम खालामनानै दोनो नालायथो ओमफ्राय दायोसो मोनगोन बाजिलु